हिन्जाव गोदाना बबेनि होनदों बाजै बेंगलनि दायो नै हाबानि जेनाखि डेक'रेसन साजायनांगौ बियो दायो 70% जाबाय आरोना दा 70% जाबाय ओमफ्राय नैबे बायदिसिना लिरगोन आरो नै ओमफ्राय दा ओरै साजायबावगोन आरोना ओमफ्राय दा टेन्ट हाउसनि मावथि बिथांमोना मावगासिनो दं नालाय दा साजायथ'वाखै आरोना बेखौ सिम्पोल बिदि आरोना नै जोंना हाबायाव खामानि मावग्राया साबाल'थार नायल' जाल'नो हिन्जाव गोदाना बबेनि होनदों बाजै बेंगलनि अबे जायगायाव लाबोगोन आसामाव फैगोन ना क'क्राझाराव आसामनि क'क्राझाराव नै जोंना हाबानि खामानि मावग्राफ्रा औवा बोसिगासिनो नङा मेंबाय गेन्द्रा जाबाय नोंबो थाखा थिंख्रि जाबाय बोरै आंना नङा थाखा थिंख्रि बिराद थाखा दङ बेनाव जेरै होनदों ओरै नंमारगौबो बे जांगिला सिंगारा मा होननानै खनलाबाया गेन्द्राद्रा उदैया ओरैनो देराखैलै आगै बियो थाखा थिंख्रिसो औ जांगिलाखौबो सिनायलै थिंख्रि नै बेबो ट्रेक्टर मालिक जिसिबि मालिक नै बियो आयौ बेरानजुरमान आवलिखौ आयौ फाग्ल' जगोन आयौ बेरानजुरखौनो लागायो नै बिमा बिरगासिनो बा बा नै जोंना बेरे बासा मोनबा 100 आयौ रे मोसौ गलि एरनो मोसौ गलि एरना मोसौ एरनोब्रा मोसौ गलियाव दोनैनाव हाबानि खामानि मावग्रा सेंग्राफ्रा खामानि गैथ'ला सेंग्राफोर जोबथ'बाय ना बाजै गावदांमोना आंखौ अननानै बेसेबां लाल साहा लाबोलायबाय नै मुरि होखालायबाय हाबानि दे औ दे साहा लोंसै आं नै रायजोफोरनि गोरबाय नै दासो बह'नि दायो फाइनालि लोगोफोर वेस्ट बेंगलनिफ्राय हिन्जाव गोदान लाबोगासिनो दङ नै दायो हौवा गोदाननि बिमाया दायो रेडि जागासिनो दङ नै नेवसिनो थाखाय दावदै दैसे बासिन लाबाय आरो नै आइना खानजं लाबाय नै रेडि ओमफ्राय दायो नै सौफैबाय नै रायजोफोर नै दायो वेस्ट बेंगलनि हिन्जाव गोदान लाबोग्राफ्रा फैबाय नै गारिया फैबाय दायो फाइनालि रायजोफोर नैबे जाबाय जोंना हौवा गोदाननि बिमा मादै नै ओमफ्राय नैबे हौवा गोदाननि बिगुमै नागुमै नैबे हौवा गोदाननि बिमायं बैयो दै सानथि लानाया दा रेडि नै माने हिन्जाव गोदानखौ एडभान्स दिनै लायग्रोबाय आरोना गाबोन हाबा होगोन गाबोन फुङाव नै बाजै अबे जायगायाव लायखो होनदों हिन्जाव गोदानखौ देलाय बाजै नै लायग्राफ्रा सिख्लाफ्रा नै लायग्रा सौबाय बेखौ थिनहरदां बेखौ बाबुखौ लायनो गारिया आंनिसो खिन्थु ओमफ्राय जोंना हिन्जाव गोदानखौ बरनबाय नै दायो हिन्जाव गोदान सफैबाय दे जै होदो नै जोंना हिन्जाव गोदाना फाइनालि सफैबाय रायजोफोर नै हिन्जाव गोदाना दायो जोंना वेस्ट बेंगलनि बेवाइसो जायो बेवाइ रायजोफोर बेवाइ गोदाना नायदों नै दायो जोंना हौवा गोदाननि बिमाया
रायजोखौ खुलुमनायलै दायो हाबबाय नै जोंना इउटुबारफ्रा नोगोर खेबसिगासिनो बबेनि होनो हिन्जाव गोदाना रायजोफोरनो खिथाहरदो बबेनि रायजोफोरनो खिथाहरदो वेस्ट बेंगल नो वेस्ट बेंगलनि बबेनि होनदों सोनाब रायजो वेस्ट बेंगल बबे जायगायाव लाबोखो काकरमारि क'क्राझाराव लाबोदों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि काकरमारियाव आसामाव नायदो रायजोफोर हिन्जाव गोदानखौ गाबोन जाबा आरोना नोंथांमोननि एडभान्स खिन्थाग्रोनाय जाबाय नैबे जाहैबाय हिन्जाव गोदाननि बिहाव जाहैबाय माने हौवा गोदाननि बिफा आदै हिन्जाव गोदाना नै दा जोंना नै हिन्जाव गोदानखौ लाबोखांबाय सफैबाय ओमफ्राय जोंहा गाबोन फुंनिफ्रायनो जानाय लोंनायनि बायदिसिना खामानि मावनांगौनि थाखाय दा थागथियारि हाबाफारि राननो नागिरदों सोर बिथाङा अबे बाहागो मोनो बबेहाय बाहागो मोनो सोरबा संनायाव खावनायाव खुरनायाव बायदिसिना नै जोंना संग्रा बिथाङा नै नों लाब्रा एरगोन ना अमा लाब्रा नोंहालाय अबाय लाब्रा ना दालि दालि बे रोङा नोंहालाय माहाय अनला नाथुर रुनाय नोंना बेहाय जोबाना मुला गुन्द्रु नोंनालाय दै रोगाग्रा आदसा ना खुरग्रायावसो होनो नामा नोंना ओंखाम खालायगारग्रा रानग्रायाव दे रानग्राबाबो जाबाय आंहा नोंसोरखौ खेबग्राब्रा मावग्राखौ दे रानगोनबो आं राननो होलांगोनबो नैबे आदैया माहाय मावनो मोजां मोनो साहा फुदुंग्रा ना बहाय औ जेनेरेल जाजोब्बाय आरो दं नै रायजोफोर जोंना नैबे जाबाय जोंना हौवा गोदाननि बिफा आदै बे जोंना आदैया सेटिं खालामगासिनो नै जोंना रायजोफ्रा